क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रूमनि गोजौआव आइ आफा बीएम इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक बेखेवदों आसामनि बारग'मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बाहागो लानानै बेखेवना होयो। गावनि बेखेवनाय समाव बारग'मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बे आइ आफा बीएम इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिकनि गेजेरजों फरायसाफोरा मोजां खाबु मोनगोन होननानै बुंथियो। लोगोसेयैनो सहर ओनसोलाव बेबायदि इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिकआ जोबोद गोनांथि होननानै बुङो। मख'नो गोनांदि 10+2 एबा ग्रेजुवेट फरायसाफोरा पेरामेडिक माखासे कर्सफोरनि डिप्ल'माखौ लानो हागोन। फारसेथिं क'क्राझार सहरनि गोजोनपुरी आरो गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बीएम इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिकनि गोरायुं डक्टर निजोम महिलारिया बुंदों गुबुन गुबुन कर्सफोरनि थाखाय फरायसाफोरा गोदानै मुं थिसननो हागोन। पेरामेडिक इन्स्टिट्यूट खुलिदों दिनै बे इन्स्टिट्यूटखौ खुलिगोन होननानै मिथिनानै आं जोबोद गोजोननायखौ मोनदों आरो आंनो मोनथिहोनाय जादों जे बेजों माखासे क्रिटिकेल पेशेन्टफोरखौबो ट्रिटमेन्ट खालामनाय जागोन आरो माखासे माने कचिंबो खुलिदों बेवहाय क्लास जागोन जाहाथे माने जायफ्रानोखि ग्रेजुवेट खालामनानै ओरैनो जिरायनानै दं मेट्रिक पास जानानै बा हायार सेकेन्डारि पास जानानै ओरैनो गोग्लैनानै दं बिसोर जाहाथे बेवहाय बे कचिं सेन्टाराव बे क्लासाव फैनानै जाहाथे गावसोरखौ खामानियाव माने बे नार्सिं केयार इन्स्टिट्यूटआव फैनानै गावखौनो उपयुक्त बानायनो हायो बिनि लामाखौ दिनै बे आइ आफा पेरामेडिक्स इन्स्टिट्यूटनि फेमिलिया होनो ओंखारदों। बेखायनो बिथांमोननो आं गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो जोंनि क'क्राझार जिल्लायानो होन सारा बिटिसिआव जिखिनि जाहा अभाब दङ बे अभाबखौ बिनि गेजेरजोंनो माने जोङो माने अभाबखौ पुरन खालामनो थाखाय नाजानो हागोन बा बेवहायनो पुरन खालामनायनि बेबस्थाखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों। खारन जिखिनि आं जे प्रिलिमिनारि एसे नायबाय बे नायनायनि गेजेरजोंनो नुबाय जे बिराद मोजां जाबोगासिनो दङ जे माने जायगासो होथ्रमनो हाया बेबायदि होनदों आरोखि। दा बेखायनो मेडिसिन डाक्टारखौ होनदोंमोन आं मेडिसिन डाक्टारा अलरेडि दङ एपइन्टमेन्ट मोननानै दंखायो। दा गतिके जोंहा क्रिटिकेल माने अपारेशननिबो दरकार दं माने जेनेबा एक्सिडेन्ट केस बेफोरनिबो हठात माने फैनानै भर्ति जायोबा बेखौ जाहाथे माने बेवहाय मोजां सिकित्सा होनो हायो बिनि दिगखौबो माने बे माबाया फेमिलिया होनो हाथों बेनि थाखाय बिथांमोना सेस्था खालामथों नाजाथों बेखौनो आं खावलायदों आरो मोजाङै सोलिथों बेखौनो आं इसोरनि खाथियाव आरज गाबनानै आं आंनि बुंनायखौ बुंफोजोबबाय। आइ आफा बीएम इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्स खुलिबाय दिनै 12 तारिखनिफ्राय आरो दिनै नार्सेस डेबो ओमफ्राय बे शुभ दिनखौ हमनानै जोङो बेखौ खुलिनाय जाबाय। ओमफ्राय जोङो एक्चुअलि गासिबो 10+2 गथ'फोरखौ लेंहरनाय जाबाय आरो फरायनो थाखाय। ओमफ्राय बाहाय फरायबा फरायनाय जोब्बा बिसोरो आरामसे गभर्नमेन्ट जबबो एप्लाइ खालामनो हायो मोननोबो हायो आरो प्राइभेटआवथ' ओरैनो जबखौ बिसोर मोनखागोनानो। BSS रेजिस्टार्ड होनो भारत सेवक समाज रेजिस्टार्ड। जुदि बिसोर आसामाव लुबैयाखै फायबा बाहेरा देशआव थांनो लुबैदोंबाबो आसाम जा दिल्ली जा उरिष्या जा भुबनेश्वर जा गासिबो जायगायावबो बिसोर थांनानै जबखौ मोनहैगोन। नङाबा लेबरेटरिफ्राथ' गावसिनि गाव लेबरेटरि लेब खुलिनानैबो जानो हागोन आरो बिसोर उनाव बेखौ पास जाखांबा। ओमफ्राय जोंना 2 बोसोरनि कर्सबो थायो 1 बोसोरनि कर्सबो थायो। स्टुडेन्टसफ्रा फैनानै बाहाय सोंफैनानै कर्सखौ लानो हायो आरो। ओमफ्राय दा जोंना 15 तारिखनिफ्राय क्लास सुरु खालामनो नागिरदोंबाबो जोंना एडमिशना जुनावबो जागोन। बिसोर फैनानै गावसिनि 10+ ना 12 पासनि रिजाल्ट मोनखांबा फैनानै जोंखौ एप्रच खालामनानै फैनो हायो। नैबे जोंनाव जे जायगा देखायदों बे जायगायाव क्लास रुम बेहाय फरायगोन थियरि क्लासखौ बाहाय जागोन ओमफ्राय प्रेक्टिकेल क्लासा हस्पिटालाव जागोन। हस्पिटाला 24 अपेन जागोन आरो। कर्सआ जाहैबाय ECG टेक्निशियान कर्स लेबरेटरि टेक्निशियान OT टेक्निशियान डायालाइसिस टेक्निशियान ओमफ्राय बे गासिबो टेक्निशियाननि कर्सखौ गासिबो जोङो प्रभाइड खालामगोन। ओमफ्राय नार्सिंखौबो फार्स्ट एड एन्ड नार्सिं हम नार्सिं होनो जेखौ ANM होनो आरो बे गासिबो स्ट्रिमनि स्टुडेन्टसफ्रा एडमिशन लाफैनो हायो।
सिटिया जोङो फार्स्टआव 25 इच स्ट्रिमनि 25 स्टुडेन्ट्सखौ दोनग्रोदों दा एनएसएस इनिशियेल स्टार्ट जोङो एकदम बिसिनि क्वालिटि प्रडाक्शनाव माबा जोङो प्रेस जागोन आरो जे एकदम क्वालिटि स्टुडेन्ट्सफोरखौ जों प्रडिउस खालामगोन नालाय ओंखायनो इसेल' लानानै बेस्ट एजुकेसन होनायनि सेस्था खालामगोन जोंनि डक्टर्सफ्रानो जाय हस्पिटालाव मावगोन बिसोरनो फोरोंफैगोन हेड नार्स जिएनएम नार्स बिएससि नार्सफ्रा फोरोंफैगोन ओमफ्राय लेबरेटरिनि हेडफ्रा फोरोंफैगोन जोंना गासिबो पेनेल दंजोबखायो आरो बिसोर इन्टार्नशिपखौ जेला जोबनायो 6 मान्थ्सनि इन्टार्नशिप जायो बिसोरना बे इन्टार्नशिपखौ बिसोर जोंनि हस्पिटालावबो खालामनो हायो क'क्राझारावबो खालामनो हायो नङाबा गुवाहाटियाव थांनानै पेनेलफोर हस्पिटाल्स दङ बाहायबो इन्टार्नशिप लाहैनो हागोन बिसोर कस्टखौ एक्सुवेलि गासिबो कस्टआ एसे डिफरेन्ट नालाय फैनानै बिसोर कस्टनि बारै सोंफैनो हायो प्रिन्सिपाल ओमफ्राय भाइस प्रिन्सिपालनाव बेखौ डिसक्ल'जार खालामनो हाथ'वाखै एक्सुवेलि जोङो ना बिसोरनियावसो दङ आरो बे जिनिसफ्रा ओमफ्राय एक्सुवेलि जोंना बे एसिया डिसिअ एकाडेमिनि फ्रेन्चाइजि आरो जोङो एक्सुवेलि आं हारसिङै डक्टर माबाखा एमडि पिडियाट्रिक्स आं उरिस्सानि उटकल इउनिभारसिटिनि एमडि खा डक्टर चाइल्ड स्पेसियलिस्ट आंबो फोरोंगोन ओमफ्राय जोंनि मेडाम दङ डेन्टिस्ट एमडिएस बे मास्टार अफ डेन्टेल साइन्स बेबो फोरोंगोन गावनि बे कर्सखौ एनाटमि फिजिअलजिफोरखौ लेबरेटरि टेकनिशियाननि जोंनि राकेश दंखायो सिक्किमनि पास जानाय बियो लेब टेकनिशियान ओमफ्राय आरो लेबरेटरि टेकनिशियान दङ एमडि रेजा होनाय बङाइगावनि बेबो फोरोंफैगोन ओमफ्राय नार्सफोरखौ जोङो बेस्टखौसो सेलेक्ट खालामनानै होगोन आरो इन्स्टिटिउटनि एड्रेसा जाहैबाय गांजेमा बाजार जेखौ आगोलहाय फुराना गांजेमा बाजार होनो बेनि अपोजिटआव रयेल एनफिल्ड गाहायाव रयेल एनफिल्ड बाइक श'रुम दं बेनि गोजौआव दा बेखौ स्टार्ट खालामनाय जादों जोङो थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन